Hello? Oh, आब'? Oh. हाबाब बेसेबा गोबावनि उनाव मा गोसो जादोंहाय दिनैलाय? गोसोखाङोहाय जेब्लाबो मानो गोसोखाङा जानो? मा खालामदों? जेबो खालामाखै खामसालियाव जिरायनानै दं। हारसिं? नङा बारजों। बारजों? माने? औ बारजों सानसे मानि दिनै सिमब्रे सिमब्रा बार बारबाय। खामसालियाव जिरायनानै आंबो बिजोंनो थाबाय आरो नायबाय थाबाय लांगोना मोखाङाव सिरिनाय गोरान बिलाइ। हा माथो फागुननि जावलिया बार सिमब्रेखागोन ना? गोरान बारजोंथ' गोसोआबो बिरफायो नङा होमबा? मा नोंबो बिरफानो सानदों नामा? धोत नङाहाय। हेल'? हाब माखौथो जिंगासिखो? मा सानहाबखो? बारजों होनलाय गोसोआ बिरफायो खन्थाइगिरिफ्राबो बुङो। उदां बोथोरा होनलाय गोसोखौ खालामो उरां फारां। आंनि गोसोआलाय मानोथो गिलिर दिदोम आं मिथिया आब'। रंजानोबो नागिरना मोना आं जेबो जाहोन। थोद जाम्बि नागिरबाय दाथाहाय नों जेरावबो जाहोन एबा थांखि। बार बारदों जानो हागौ मिथिंगाया फागुनखौ हमथानो नाजादों एबा बिदाय होनो जोबथा सिमब्रेदों। बार बारदों बस नोंहाबो बिरफा बारजों गारबोनाय बिसम्बियाव। बबेथो गारबोनाय बिसम्बि आब'? बैहाय बै गोजोनथाव बुब्लियाव जेराव नों आं आरो गोबां लोगो बयबो बिरफायोमोन बारजों लोगो लोगो। गोमो दखना गुफुर फालि फरायसालिनि इउनिफर्म गानना ग्रिद ग्रिद थाबायलाङोमोन हानजा हानजा। गोसोआव गैया होमबा? औ आब' दङ रोखायै गोसोआव। मेगनाव रंगिना सिमां गोरबोआव गोबां मिजिं बुजिहां बुजियाहां माबा गोदै मोन्दांथि गुस्थिनि जोबनो गैयै मिनिनाय मिनिनो हाजार जाहोन बोरै बावनो हानो। देलाय मालाय खानाय साजायना ओंखारबोयोमोन जों नङा होमबा? ओजों सिउ सिउ बार बारनानै आइलुं जायलुं खालामजोबसैलाय। खाफालाव मेगनाव गले गले सिथों सिथा खालामफैयोमोन खानायफ्रा। गोसोआव दंना? आलारियादि रागा जोंफ्लानानै खाफालनि खानाय बोखारनाय फावैनो मेगन खनाजों सोरखौबासो नायखोमा हरोमोन। औ फरायसालियाव फैनाय लामानिफ्रायनोथ' बिहामजो जानोबो आगान सुरलांदोंमोन ना फाग्लिया। औहाय दाथ' फिसौनिबो फिसा मोनबावबायनो। आयु नंगौ? हाबाब खोनादों? आरो आसारिनि गोलाव खानायनि हेबनाय सेलाया जेब्ला थाबायनायजों लोगो लोगो बिखुङाव ओरैनिफ्राय हरै बुब्राबोमोन अब्ला सोरबा जंखाय हरामोन होनबा? हाबाब आसारिनि खानाया हनै मालाय मार्च पासबो खालामो माथो। लेफ्ट राइट लेफ्ट राइट लेफ्ट राइट। गोसोखांलाय आब'। आखाइ फारसेजों बिजाब गोबाना गुबुन फारसेजों बारजों बुखारनो नागिरनाय दखना जोमग्रा हमथा हमथा टाउन गेजेरजों जेब्ला लाजिस्लु मिनिस्लु बर' सिख्लाफ्रा थाबायबोयोमोन बेसे गोमोथाव नायबाय थाथावथाव नुयोमोन ने नुथायखौ। औ थारैनो फोरमायनो राव गैयाहाय। आरो मोनसे बाथ्रा बावबाय नामा नों? मा बाथ्रा? बारनाय बारनि बेरेखायै थाबायलांनायाव फाफ्लियाव खेबथाबना लाबोनाय साथायादि बेलथायोमोन। जायहा बेलथाय जायोमोन लाजिनानै मोखां खावलाय जाहाबजोबोमोन। नाथाय जाहाबनाय खावलायजों अनथावथावसिनसो नुयोमोन दे। नङा माथो? सोरबा नुहुरबाय नामा हाखु दाखु नायथिंनाय थानायनानै सोरबा गावखौ नायहरबाय थानाय सेंग्राजों मेगन गोरोबबायब्ला गोरबो सोलेराव मायाबा बिलिरलाङोमोन। लाजिनानै हानजायाव थाखोमाबायोमोन। ओइ नोंहाबो जादोंमोन नामाहाय बेबादि सोरजोंबा? मा सानो नों? जानोबो हागौ। आं मोनसे बाथ्रा साननानै मोना आब'। नै सानहाबलायबायना नों? मा बाथ्रा? बै समाव लाजिनाया बहानिफ्राय एफाबां फैयोमोन आथिखालाव माथो रावबो लाजिनोनो रोंला। थै हाथारलाहाय आं नोंखौ। बुंबायना आं जाहोन थांखि दानागिर होननानै। रंजाहाय रंजाथाव समखौ गोसोखां। नाथाय बेथ' थारना आब'। सिमब्रे सिमब्रा बार बारनानै जेरै हमथानो हाया फागुनखौ हाजार जुजिब्लाबो जोंबोथ' बै समखौ मोनफिननाय नंलाना। सैथोखौथ' नाजावखानांगोन।
बै समखौदि जों मोनफिनला बे थारखौ गनायखानांगोन। नाथाय बारग'लांनाय समनि गाब लाना बेनि बिथायाव दिनैनि बुब्लिखौथ' साजायनो हायो। बै समनि सिमां मिजिं इयुन जोलैनो होलांनोथ' हायो। जोंनि सिमाङावनो थाबथायालासिनो जोंनि आद्रा मिजिंखौनो जोबथा सानालासिनो आरोबाव दावखोलांनो गोदान गोदान सिमां सुजुनो खामानि मावलांनो थुलुंगाथ' होनो हायो नङा होमबा? नंगौ आब', नों थारखौनो बुंदों, बुजिबाय आं। नाव चियारा आरो सानहाबनानै जाहोन थांखि मायबा माबि बेफोरखौ दा नागिरफिनसै, मिथिबाय? दे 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 बिदिब्ला दोनथ'नोसै दे दिनै। नाथाय नों गेजेर गेजेर फन खालामबाय था। औ खालामबाय थाखागोन आं नोंखौ, नङाब्ला सोरथो मिनिहोनो नोंखौ, नङा होमबा? अके बाय बाय।